खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 2 एप्रिल 2026 मायथाइ एबा 18 चैत्र दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनाव गोदान गोहो थागोन आरो गोबाव समनिफ्राय थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो थुलुंगा मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रांथिया बैसोगोरा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हागौ। रांखान्थियारि महरै फिसा-फिसौ मुलाम्फाया जमा जागोन आरो गोजोननाय मोनगोन। नखरनि सोद्रोमाजों मोनसे गोनां सावरायनाय जानो हागौ, जाय इयुननि सानथांखिफोरखौ रोखा खालामनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोरोबथाया मुलाम्फा गोनां जागोन। सानजौफुनि उनाव नोंथाङा सोरबा सिनायजानाय सुबुंनिफ्राय खौरां मोननो हागौ। मोनाबिलियाव गोसोआरि गोसो गुदुं थागोन आरो आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनायनि खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो दिदोमथिया नोंथांनि थाखाय जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। लासै-लासै नोंथांनि बिथांखिफोरा खामानि थिलियाव मदद मोनजेनगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन आरो नखरारि बिबानफोराव हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम खामानिखौ साजायनायनि खाबु मोनगोन। बेलासि समाव सोरबा मोजां मोनजाग्रा सुबुंजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ समानथि खालामगोन। सावस्रिनि बेलायाव सरासनस्रा सांग्रांथि ला। सिगांनि रोंमोनदांथिफोरा दिनै थिरांथा लानायाव हेफाजाब होगोन। साननि उननि बाहागोआव गोनां बोसोनफोरखौ मोननो हागोन। गोसोआ दिदोमथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनाय रोंग'थिफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव गोदान सावरायनाया थाबथानाय खाबुफोरखौ सिगांहोनो हागौ। फिसा-फिसा रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि मोनसे गोनां आयदानि सायाव नोंथांनि बिबुंथिखौ गनायना लानाय जागोन। लोगोफोरजों सानस्रिफोरखौ सोलाय-सोल' खालामनाया गोदान थुलुंगा होगोन। फरायसाफोरा गोदान गियान आरजिनो खाबु मोनगोन। मोनाबिलिसिम गोसोआ खुसि थागोन। गोदान खारिथिया इयुननि दिगखौ रोखा खालामनो हागौ। मोनसे फिसा खामानियाव जाफुंसार जानाया फोथायथिखौ बांहोगोन। हरसिम आबहावाया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै मोनदांथिजों खामानि मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। लासै-लासै खामानि मावनाय जायगायाव जाफुंसारनायनि नेरसोन नुजागोन। रांखान्थियारि बिथिङाव साननानै थिरांथा ला। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि सुबुरुनआ बाहायजाथाव जागोन। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। सानजौफुनि उनाव मोनसे फिसा खामानि नोंथांनि मोजांनि थाखाय फोजोबगोन। मोनाबिलियाव फोथायथि बांगोन। नोंथाङा सोरबा मोजां मोनजाग्रानि बाथ्राफोरनिफ्राय गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। जोबनायाव गोजोननायनि मोन्दांथि मोनगोन। बिथांखिफोरा लासै-लासै रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै फोथायथिजों दिन्थिनाय सानस्रिफोरखौ बाखनायथाव जानो हागौ। नोंथांनि दैदेननायनि गुनफोरा खामानि थिलियाव नुजागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा सासे सोद्रोमानिफ्राय मोनसे थुलुंगाखांनाय खौरां मोनगोन। समाजारि सोमोन्दोआ बांनो हागौ। बेलासि समाव मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि गोसोखौ मोजां खालामगोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ इयुनाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि खामानियाव गोख्रैथि थागोन।
साननि जोबनायाव नोंथाङा गावजों गाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै साजायनाय सानस्रिया नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा सामलायजागोन। नखराव दबथायनाय आखुआ मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोन गोनां जागोन। मोनाबिलिसिम गोसोआ सिरि थागोन। मोनसे गोजाम नाजानायनि फिथाइखौ नुनो मोनगोन। समनि मोजाङै बाहायनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि रोखाथिया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथि नोजोरजों खामानि मावनाया जर'खायै मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनाया गोख्रैथिखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनां, नाथाय मुलाम्फानि नेरसोन थागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया गोजोनथाव लाबोगोन। मोनाबिलियाव गोसोआरि रोखाथिया बांगोन। गोदान थिरांथा लानो खाबु होगोन। थालांनाय आयदानि सायाव दावगानाय जागोन। गावजों गाव फोथायनाया लासै-लासै गोख्रों जागोन। साना गोजोनथाव मोन्दांथि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब पिच गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्यजों मावनाय खामानिया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव थालांनाय आयदानि सायाव सिगांलांनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि हालोदा नरमेल थागोन। नखरनि सोद्रोमाजों गोथौ सावरायनो हागौ। सावस्रियाव नेमखान्थि लाखि। मोनाबिलियाव गोसोआव मोनसे गोदान बिथांखि सोमजिनो हागौ। मोनसे गोजाम सानस्रिया मोनसे गोदान दिथा मोनगोन। साननि जोबनायसिम गोसोआरि समानथाया अराय थागोन। थि समाव लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै थुलुंगाखांनाय आरो मिजिंथिनाया थाबाय थागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फाया लासै-लासै बांनो हागौ। नखराव गोजोनथाव थाबाय थागोन। दावबायनायजों सोमोन्दो गोनां सानस्रि सोमजिनो हागौ। बेलासि समाव नोंथाङा माखासे गोनां खारिथि मोननो हागौ, जाय इयुननि सानथांखिफोरखौ गोख्रों खालामगोन। गोदान थुलुंगाया नोंथांनि खामानिखौ गोख्रै खालामगोन। हरसिम गोजोननायखौ मोनदांगोन। गोदान बिथांखि जागायनायनि इसाराबो थानो हागौ। नोंथांनि सोदोबफोरा समाजारि थाखोआव बेसेनगोनां जागोन। हरसिम गोसोआव मोनसे गोजोननि मोन्दांथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नाजानानै मावनाय हाबाया बाखनायथाव जानो हागौ। खामानि थिलियाव बिबाना बांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै गोसो होयोब्ला मुलाम्फा लाबोनो हागौ। नखरनि गोनांथिफोरनि सायाव गोसो होनाया गाहाम जागोन। मोनाबिलियाव मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजानो हागौ। गोसोआरि दिदोमथि थागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ थुलुंगा होनो हागौ। समनि मोजाङै बाहायनाया मुलाम्फा जागोन। साना गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ मोगथाङारि महर होनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव हेफाजाब बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगानाया जाथावना। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। लोगोफोरजों थुलुंगाखांनाय सावरायनाय जागोन। बेलासि समाव मोनसे गोदान हाबानि महर लानो हागौ। मोनसे गोनांथार आयदानि सायाव रोखा जागोन। गोसोआव सोरजिलु गोहोआ बांगोन। समा नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै गोसोआव गोजोन थागोन आरो खामानिफोराव समानथिनि मोन्दांथि मोनगोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय होगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खैफोदनिफ्राय गोजानाव था। नखराव खाथि मोन्दांथि थागोन। धोरोमारि एबा धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। इयुननि थाखाय मोजां सानस्रि जौगागोन। मोनसे फिसा नाजानाया मोजां फिथाय होनो हागौ। गोसोआरि गोजोननाया थागोन। साना मोजां इसारा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।